ट्राइबेलफ्रा बुंनो मोना जों बेखायनो बुंदों जे जों हाथियार बाहायदो रायजोफोर दा नोंथांमोनहा जे आंनि होखानाय देन थाम्बनेइलाव नायनानै बुजिखाबाय जानांगौ दा जोंना पानजाज इस्लारि सारा मा बुंदों नोंथांमोनहा निसय थाम्बनेइलाव नुनानै बुजिखाबाय जानांगौ बिग जोंना दा जोबोद गिदिर दा जा मदाहिफोरा दा जोंनि BTC आव हाबनानै दा BTC खौ माबोरैहाय क्रेपसार खालायनो नागिरदों दा BTC खौ माबोरै सिफायनो नागिरदों दा BTC आव जोंनि 6 शेड्युलाव हाबनानै माबोरै जोंनिफ्राय जेनो भट लानानै देरहानो आरो BTC खौ माबोरै सोखावनो जेन बियो मदाहिफोरनि गोख्रों थांखि लानाय अब्ला जों बर'फ्रा गोख्रों जानांगोन रायजोफोर जोङो खलमनि हाथियारजों दावहा नांनांगोन साबधान रायजोफोर बेखायनो दा जोंना डक्टर पानजाज इस्लारि सारा मा खोथा बुंदों गोजोननाय थाबाय दिनै जोङो बिसेस मोनसे रायजो राजाफोरनो मिथिहोनो सानदों जे जोंनि सायाव बेसेबां कनस्पिरेसि खालामगासिनो दं जोंनि ट्राइबेलफोरखौ नाख्रेबनो थाखाय जोंनि बर'फोरखौ नाख्रेबनो थाखाय बेसेबां फैसा सारगासिनो दं फारफ्रोम साइडनिफ्राय जेरै हानि बेलायावबो नाख्रेबनानै दं ST सार्टिफिकेटनि बेलायावबो राजनितिक भाबै नाख्रेबनो नाजागासिनो दं साख्रि बाख्रिनि बेलायाव नाख्रेबनो नाजागासिनो दं बेखौ मिथिनानै जोङो आरो दाख्लैबाव जे जिनिसा आवगायावनो जोङो सरनियानि केसाव जोङो थांनाय बोसोरावनो जोङो नम्बर कुमार सरनियानि केसावनो जों बे सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो हाबायमोन आरो बे मदासिफोरनोबो बे थांनाय 2023 आवनो आदित्य खाख्लारिया बे एखे टाइमाव जों जेला नम्बर सरनियाजों बिराद नांफुगासिनो दं बिराद दावहा जागासिनो दं बे समावबो आदित्य खाख्लारियानो मदासिफोरनोबो राभा हिसाबै सार्टिफिकेट होनो हागोन होननानै बियो मोनसे लेटार हरबाय बियो बे लेटार हरनायजों बिसोर दा मदासिफ्रा बे लेटार हरबाय बियो आदित्य खाख्लारि बियो बे आदित्य खाख्लारिया गावो गुवाहाटीयाव थानानै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिनोबो जाय मानसिया नन ट्राइबेल बे मानसिनोबो बे सार्टिफिकेट इस्यु खालामना होबाय गुवाहाटीयाव जिरायनानै नाथाय जोंहा ट्राइबेल संघआव दं मिथिगौ जोंनि क'क्राझारनि ट्राइबेल संघ बाक्सा जोंनि चिरांनि बा जोंनि उदालगुरिया बेबायदि होआ होननानै मिथिगौ जायनि थाखाय बेखौ लोगो हमहैनानै जे दा आदा होननाय बायदि महेन्द्र मदाहिया बहाय थांनानै बेखौ कनभिन्स खालामनानै खालामहैदोंमोन दा बै होआखै बै समाव डिसिआ होआखै बेबायदि हरनायखौ नाथाय उनाव बियो दाना मा जाखो राभा संगठननिफ्राय लाफैबावबाय बेखौ आरो बे थांनाय बोसोरखौ जेरै जों केन्सेल खालामदों डिसिनाव मेम'रेन्डाम होनानै जोङो बे डिसिनाव मेम'रेन्डाम होनानै आरो बे मेम'रेन्डामखौ जोङो रनस पेगुनावबो हैदों जोङो रनस पेगु सारनोबो हैदों जे सरनिया आरो मदासिफोर नन ट्राइबेलफोरनो होनो मोना होननानै बिथांनोबो मेम'रेन्डाम हैदों बिनिफ्राय स्टप जानानै थाबाय दा नै आदित्य खाख्लारि होनाय बे होनायखौनो आदित्य खाख्लारि होनदों जे मालाबा 91आव बेबायदि होनाय दं होननानै बियो होलायबावनानै मैया अल राभा स्टुडेन्ट संगठननि 10टा संगठननि राभाफ्रा फैनानै डिसिआव रायलायबाय ओमफ्राय जोंनि ट्राइबेल संघनि आरो ट्राइबेल इउथ लिगनिखौ लेंहरनानै रायलायबाय बिथांमोनहा जोंनिया मोननैल' संगठन बिसोरनाव 10टा संगठन ओरैबायदि प्रेसार होबाय ओरैबायदि नाख्रेबबाय दाना एडिसिआ जाय बिथाङा इनचार्ज दंमोन बियो होनबाय नोंसोर आंनो ट्राइबेल संघआ जिखुनु आंनो रिकमेन्ड खालामबानो आं बेखौ सार्टिफिकेटखौ होगोन होनबाय दाना राभाफोरनो 10टा संगठना नारसिनबाय ट्राइबेल संघनि जोंना आदा अनिला आरो बिथांमोननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनहा थोरसो बिथांमोनहा माने मा खालामनो उफाय गैया जाबाय माने बिथांमोनहा दा सुइसाइडआवसो थांनांगौ ओरैबायदि गिनानै थाबाय बिथाङा माने मेन्टेलि टर्चार मोनबाय बाय फर्स खालामजानायनि थाखाय दा बिथांमोनहा जों जगाजग लागासिनो दं जों बुंबाय आदा गिनाङा जोंनाव नै हाइकर्टनि अर्डार दं सुप्रिम कर्ट जोंनि हाइकर्टनि अर्डार दङ मोननै बे हाइकर्टनि रिपिटिसन मोनसे पिएल मोनसे आरो नै दा जोङो बिनि एगेन्सिनि जोङो दा पिएल मोनसे होबावनानै दं जे पिएलखौ जों दा रेजिस्टार जाबाय थाबैनो बेखौ जोङो अर्डार मोनसिगोन जे बेबायदि नन ट्राइबेलफ्रा बुंनो मोना जों बेखायनो बुंदों जे जों हाथियार बाहायदो हाथियार बाहायनाया बेनो जों आयेननि हाथियार जोङो रावबो जोंनि लिडारफोरनिफ्राय हेल्प मोनाबा जों रावबो जेनेबा बेफोरखौ नांनो थाखाय जोंहा रावहाबो गोहो गैयि बायदि जानानै थाबाय खिन्थु जोङो फिसा अर्गेनाइजेसन जानानै जोङो दा बे जिनिसखौ आयेननि हेफाजाबै जोङो दा कर्टआव नांगासिनो दं बे बेसेबां बोसोरनिफ्राय जोङो जोंनि बे ट्राइबेल राइट्स प्रटेक्सन एसोसिएशना
जोङो बेबायदि खामानिखौ 18निफ्राय मावगासिनो दं नाथाय जों 23आव जों बेखौ फुलफिल खालामनानै जों दा बे खामानियाव जाहाथे जोङो हाइकर्ट दाख्लै हाइकर्टआव जोङो साक्सेसफुल जानानै जोङो नब कुमार सरैयाखौ जों एमपिनिफ्राय बोख्लायनो हाबाय बे बोख्लायनो हानायावबो जों दुबगां जायाखै नाथाय जोंनि सोरबा सासे देरहालांबाय जोंनि सासे बर'आनो देरहालांबाय जोंहा बिराद गोसोआव गोजोननाय आरो दा बेबादिनो दा नै माखासे कनस्पिरेसि लागासिनो दं फारसेथिं नारख्रेमदों फारसेथिं पलिटिकेल नारख्रेमदों बेबादि होननानै दा जुदि मुदासि होननानै जाय मुदासिखौ जों मिथिगौ बे राजबंसि गामियाव राजबंसि गामि सिङाव थानाय राजबंसि मानसि होननानै जों मिथिगौ खिन्थु बियो मदासिन टाइटेल देरनानै जोंबो मदासिनाय आरो बेखौ बिसोरो मा खालामदों अल राभा स्टुडेन्ट इउनियन अल राभा अर्गेनाइजेसन सापर्ट खालामबाय बे जोंनि राभानि होननानै नों राभानिब्लाबो बे मदासि होननाया मोनसे कमिउनिटि जानानै थाबाय बे साब ग्रुप साब ट्राइब बेबादिबाबो मोना बेखौ जोङो जुदि बिदिबा सरनिया कसारियाव मोनगौमोन नोंखायनो जों बेबादिबाबो मोना जायनि थाखाय नाय जोङो हाइकर्टआ रिट पिटिसन आरो TIL लानो बेखौ माने डिसमिस खालामबाय जे बेबायदि मोना होननानै दा बिदि मोना होनसेयावबो दाना ओरैबायदि जाबाय हाइकर्टनिखौ नोंसोर माने नहेर खालामनानै दाना ट्राइबेल सुंगा होबानो बर'फ्रा होबानो मोनगोन आदित्य खाख्लारिया गावहाय रिक्स लायाखै जायनि थाखाय क'क्राझाराव थिनहरबाय क'क्राझाराव मानो रायलायनांगौ जाखो बेथ' अल आसामसो जानांगौमोन बेथ' अल माबायावसो जानांगौमोन नाथाय क'क्राझार माने क'क्राझारा होबानो होनो हायो उमुखौ होबाय होननानै रिफारेन्स लालायनानै होबाय बिसोरो रावबो होआखै होनो हाया बेबायदि आरो होयोबा कन्टेम्प अफ कर्ट जाय डिसिआ बे कनसार्न खालामो जों मैयाबो बाहाय जों जेला रायलायो जोङो एडिसिजों सार नोंथाङा होयोब्ला जोंनि बे हाइकर्टनि अर्डारखौ मोनसेयाव जुदि नोंथाङा होयोब्ला नोंथाङा कन्टेम्प अफ कर्टआव गोलैगोन मानो होनबा जों कन्टेम्प अफ कर्टखौ जोङो तामुलपुर आरो बाक्सायाव होबाय होमबा नोंथाङा बेखौ बोरै खालामनो हागौ होमबासो बे बुजिबाय जे बिदिबा नोंसोरो ट्राइबेल संग'जों रायलाय होननानै बुंबाय जों ट्राइबेल संग'जों मानो रायलायनो जों ट्राइबेल संग'आबो मिथिगौ जे होनो मोना होननानै ओंखायनो मा बे होनो मोनैखौ नोंथाङा काउन्टार साइन खालामग्राया नोंथाङानो अथ'रिटिया नोंथाङा बेखौ खालामनो मोना सोरबाया जुदि नारसिननानै प्रेसार खालामनानै हरोब्लाबो ट्राइबेल संग'आ इन्डिभिजुवेल मानसि बियो पाब्लिक मानसि बियो बे नारख्रेबजानायनि उनाव हरनोबो हागौ खिन्थु नोंथाङा होनो मोना होमबा बे आं होआखै बेनिखायनो आं दासिमबो होआखै नोंसोरनि माबाखौनो लानो थाखाय आं जिउखौ लानो थाखाय होआखै नोंथाङा होनो मोना मालाबो दाहो मानो होनबा बेयो आइननिसो जों होननाया जानाय नङा नाथाय जों कर्टनिसो आइननि संबिधान दं संबिधान दं संबिधानाव जेखौ होनदों बे आइनखौ रावबो बारसिननो हाया नोंथाङाबो बारसिननो हाया ओंखायनो जोङो बे आइन बे हाथियारजोंसो लाना जों दावहा नांगासिनो दं जोंहा उफाय गैया जेबो बेनिखायनो आङो बेखौल' बुंदों जे आदित्य खाख्लारिया सासे सुरुनिया होनायाव जोंखौ 10 बोसोर जोंखौ डिप्राइभ खालामनानै होबाय आरो दा बे मदासिखौ दाननो फैगौ इलेक्सननि थाखाय बेफोरनि थाखाय गुबुनफोरनि थाखाय बेबायदि कनस्पिरेसि खालामगासिनो दं सुबिदा खालामना होनो नागिरदों ओंखायनो आङो प्रमद बर' सार आरो दिपेन बर' सार नोंथांमोनखौ खावलायो जे नोंथाङा बे आदित्य खाख्लारिखौ जों बोख्लायनांगौ थांनाय बोसोरावनो जों बोख्लायनांगौ होननानै बुंदोंमोन बिथाङा मरिगाव थांनानै गुवाहाटियाव थानानै जों मिथिबाय जे इलिगेल बादि बे सार्टिफिकेट होगासिनो दं होनानै सोरबा नन ट्राइबेलफोरनो होनानै बेबायदि होनानै बेनिफिट लादों आरो बै मानसिफ्रा साख्रि मोनबाय नोंसोर बोरै मोना बे साख्रिखौ सोरबाया होनबाय जोङो 25,000 होदों ओमफ्राय सोरबाया 30,000 होदों होननानै बुंबाय बे साख्रि एखे मावलायग्रा जोंनि माखासे मानसिफ्रा मिथिनानै जोंनो बे खबरखौ बिदि मोननानैनो मावदों ओमफ्राय ट्राइबेल सार्टिफिकेट दं बिसोरबो फ्राय ST सिटआवसो मोनदों होनना बुंबाय खिन्थु बे मानसिया ST नङा बे जोंनि जाय माने साख्रि मावफाग्रा लोगो बिसोर मिथिगौ बे मानसिया ST नङा खिन्थु बे मानसिफ्रा मोननानै दं दा माब्रै मोनदों नैबे जिनिसखौ जों मिथिनो मोनदों बेनिखायनो आदित्य खाख्लारिया 30-35 बोसोर खामानि बेबायदिखौ दा मावथोंसै जाथिया जोंहा अलखराव गोलैबाय नङाब्ला जों बेबायदि खस्थ' मोननाय नङामोन जोङो थाखा फैसा गारनानै जोङो साथामसो मानसियानो जोङो गावनि निजे फैसाखौ गारनानै जोङो बे केसखौ नांदों दिनै मोनसे केस खालामनांगौब्ला दिनै कर्टआव थांनांगौब्ला जों बेसेबां फिस होनांगौ बिनि बादैबो जों गाव इन्डिभिजुवेल केसावनो जों माथाय हेडेक जाबाय थायो दिनै जोङो रायजोनि थाखाय मावनायाव गावनि इन्डिभिजुवेल दिनैसिम आं दाख्लैबो बे एमपि इलेक्सननि आवगायाव बेसेबांबार थांनानै जों बेसेबां खस्थ' खालामदों बेसेबां जोङो खरस थांदों बे खोथाखौ मिथिखांबाय आं बुंला बे खोथाखौ बुंला नाथाय बेबायदि हरबाय थायोब्ला बेबायदि जोंनि मानसिजोंनो बेबायदि आदित्य खाख्लारि बायदि मानसियानो जुदि ट्राइबेल सुबुं सार्टिफिकेट होयोब्ला बेबायदि होबाय थायोब्ला जोंहा मा जागोन इन फिउचाराव बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामबाय प्रमद सार इमिडियेट एक्सन लानांगौ जायनि थाखाय बे क'क्राझार बा जेनेबा चिराङा होआखै बेखौ होयैनि थाखाय गाव दायथ' लायाबालानो बे राभा सुरनो खम दुधनैनिफ्राय फैजोबदों बिथांमोनहा दुधनैनिफ्राय फैजोबनानै गासिबो बेखौ जोंखौ प्रेसार खालामफैबाय जोङो ट्राइबेल संग'निया हाहाकार जाबाय जे आं मा खालामनांगौ दिनै बिसोर फैबाय जों ट्राइबेल संग'निफ्राय माने राभा संगठननिफ्राय जों गासिबो रिकमेन्ड खालामना हरगोन ट्राइबेल संग' होनबाय नोंथाङा बे सार्टिफिकेट इस्यु खालामना हरनांगौ ओमफ्राय एडिसिया होनबाय होमबानो आं संथारखौनो सालायगोन होनबाय बिथाङा जोंना ट्राइबेल संग'नि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनहा गिबाय जे मा खालामनांगौ नैबे जों होनबाय जोंनाव बे हाथियार दङ जेबो गिनाङा खुनु इस्यु दा खालाम बिसोर मा खालामदों बिसोर जेबो खालामनो हाया बिसोर मोना मानो होनबा जों बेबायदिखौ जों लाइ होनो हाया
बेबादि दा जोंखौ सोरगिदिं खैसार सागासिनो दं बे खैसार सानायनि थाखाय जोङो सांग्रां जानांगौ बेनिखायनो आङो जोंनि माखासे इयुथफोरखौ आङो खावलायो जोङो आयेनजों थांनांगौ जोंनि हाथियारा बेसो जोङो बे गुलि बारुदनि हाथियारखौ होनाखै आङो हाथियारा बेसो जों रोंगौथि जानानै जे जोङो साफ्रोमबो जाय बिए पास जाबाय जोंनि फंबाय बिनानावफ्रा ल' फरायनाय आयेनावथा नोंथांमोना जेखि साख्रि मावया मानो नोंथाङा आयेनखौ गोरा जानानै थायो आयेनखौ मिथिखायोब्ला नोंथाङा गोरा जानो हागोन बेनिखायनो ल' फराय उकिल जा पुलिस जा नङाब्ला जोंनि एडमिनिस्ट्रेसना मालायनि आखायाव थांगासिनो दं मालायनि सोरगोन दिनै आदाया रिटायार जालायनानै बेसेबां बोसोर मावनानै दिनै बिथाङा 74 इयार्स थेवबो बेखौनो मावगासिनो दं आरो बियो सासे IRS बियो सासे आयेन कानुनखौ बिथाङा मिथिगौ जायनि थाखाय बिथाङा साहस खालामदों जोंनि माखासे मानसिफ्रा गोबां रिटायार जानानै थांबाय नाथाय आयेन कानुनखौ मिथिया नालाय रिटायार जानानै रोंगौथि गोनां दंब्लाबो बिथांमोनहा बेहाय आवगायनो हाया दिनै आदाया जोंनि गुरु जानानै जोंनि खामानिखौ जोंनो लामा दिन्थिगासिनो दं आरो बयबो फंबाय बिनानावफ्रा फै जोंनि बेबायदि दावहायाव दा नांफै बे दावहा जोङो जोंनि बे कलमनि आरो बे गियाननि आरो बे बुद्धिनि आरो बे जुक्तिनि आरो बे आयेननि दावहायाव जों फै आरो जों बेबादिखौ जों लाय होआ बेनिखायनो जाहाथे इयुनाव जोंनि जाथिया जोबस्रांनायनि थाखाय जाहाथे जोंनि दैदेनगिरिफ्रा खामानि मावा जों मिथिगौ प्रमद सार बिथां फेरेंगामोनहाबो बेबायदि खामानिखौ मावनाय नङा मानो होनबा बिथांमोनहाबो आन्दलननिफ्राय फैनाय जाथिखौ सिबिं खालामनो होना फैनाय नाथाय सोरनिबा खैसाराव जानांदोंब्ला बिथांमोनहा बाराद्राय कमप्रमाइसखौ दाखालाम बाराद्राय कमप्रमाइसखौ खालामोब्ला नोंथाङा जानो हागौ जों दा जानो हागौ जोंनि उननि जोलैया बेबायदि मोनजानाय नङा बेनिखायनो आं रिकुवेस्ट नोंथांमोनहा जाहाथे जोंनि दैदेनगिरिफ्रा बे जानो हागौ बेखौ रावबो दा डिसिआव मावगासिनो दं डिसिआवसो मावदों जोंनि लिडारफ्रा बे ST सार्टिफिकेटनि सोमोन्दै रावबो खरसायाखै रावबो नांजायाखै नाथाय जोंखौ खुंख्रायगासिनो दं खिन्थु जों नुजोब्बाय दाबो मोनफ्रोम साख्रियाव मोनफ्रोम माबायाव अफिसफ्राव थां नोंथांमोनहा RTI खालामनाय नोंथांमोनहाबो आं दिनै मिडिया पार्टिखौ बुंदों आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोनहाबो RTI खालामनाय जे सोर इलिगेल मानसिफ्रा ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै साख्रि मावगासिनो दं दिनै जोङो 14टा कमिउनिटियाव दिनै जोङो 10%ल' फरेस्ट आवगायाव जोङो 1950आव जों लाजायोबा जोंहा मोनबाल'मोन आदा मोनबानि उनाव 56आव 9था जाबाय 9था जानानै आरो नै माबायाव दा 22 दा जेरै गासै 14था जाबाय 14था जाब्लाबो जोङो बे जोंना बे 10%आनो आरो दा जुदि सोरबाया हाबदेरबावोब्ला सोरबाया जुदि 6 जनगोष्ठी सोरबा उमुक गोष्ठीया जुदि हाबोब्ला होमबा जोङो बे 10%खौ जेनेबा जोंना दा 14था जनगोष्ठीयाव 14था जाथियाव जोङो दा 14 जोङो 100टा साख्रि ओंखारोबा जोङो माल' मोनो जों 10टाल' मोनो होमबा 14थायाव जों मोनब्रै कमिउनिटियानो मोनबावा 10टायाव मोनसे जों मोनफा मोनफा रानदिन दे गाज्रि दा मोनलायसै होननानै जुदि रानोबाबो होमबा जोङो 14 मोना होमबा नायदो बेसिबां जोंखौ नाख्रेबगासिनो दं वेरेस्ट जोंना पार्सेन्टआ बारायाखै दा बे पार्सेन्ट बारायनायखौ जोंहा जेबो माने जोंनि लिडारफ्रा जेबो सिन्था खालामाखिसै नाथाय जों सोदेरनो दे बेबो ट्राइबेल जाथोंसै नै बेबायदि कमप्रमाइसआ बे जोंनि थाखाय ब्लान्डार मिस्टेक जागोन बेनिखायनो रिकुवेस्ट जाहाथे बे जिनिसखौ दा मावथों आं बेखौल' रिकुवेस्ट खालामबाय आरो इमिडियेटलि आदित्य खाख्लारि एगेन्सै जों प्रसिकिउसन खालामगोन बिथांखौ जों बावबो होदोंमोन केसा नाथाय गुबुन माबाफ्रा जों जेरै आं दा लयार जानांगौ जेरै फंबाय बिनानावखौ बुंदों जे लयार जानांगौ मेजिस्ट्रेट जानांगौ जोंनि मेजिस्ट्रेटफ्रा जोंनि एगेन्सै जोंनि ल'आबो जों माखासे मानसिफ्रा गुबुन हारिफ्रा जोंनि मोजां मावनो नागिरनाय जोंनि जौगानायनि मावनो नागिरब्ला हेंथा मानो होनबा जोङो भाषा रोङैखाय असमिया रोङैखाय गुबुन भाषा रोङैखाय जोंनि मानसिफ्रा एक्सप्लेन खालामनो हाया उकिलखौ माने जों बुंनो हाया मेजिस्ट्रेट सिगाङाव बुंनो हाया दा जायनि थाखाय जोंना नै दिपेन बर' सारा दाख्लै बुंदों बेखौनो जोंना बे माबायावबो जुडिसियेल सेक्सनावबो जोंनि मिडियाया माने माबा खालामनो हानाय जानांगौ बेफोर खालामनायाव जों सापर्ट खालामो इमिडियेट जों सापर्ट खालामो एक्सुवा जा थांखि लाफिनदों बे थांखियाव जों बयबो रायजो राजा मदद होनांगौ आं बेनिखौ बुंनानै रिकुवेस्ट खालामनानै आं दिनैनि बे बुंनायखौ बेहाय मुखुब जाबाय डक्टर पानजाज इस्लारि सारा मा बुंदों ना नोंथांमोनहा नुखाबाय बै आदित्य खाख्लारिया सोर बियो सोर जोंनि बर' हारिनि जेने ट्राइबेल संघ सार्टिफिकेट होयै दस्रा मानसिखौ जेने सार्टिफिकेट हरनानै भटनि मोन्थाय मोननाय BTCखौ सेरखाय बेरखाय खालामनो नाजानाय बिनि सायाव गोख्रों एक्सन लानांगौ बर' साहित्य सभा बिसोर प्रेसिडेन्ट सारआ बियो गोख्रोङै एक्सन लानांगौ बे मानसिखौ बोख्लायनानै दोननांगौ मोनसे आयेनजों खानानै दोननांगौ बेखौ दा जोंनि बर'नि सायाव
बर'फ्रा दिनै 50 बोसोरनि फुरा जालांबाय दिनैसिमावबो सेपारेट स्टेट गैया नाथाय बे समावबो बर'नि 6 शेड्यूलाव थानाय जे आयेनफोरखौ सोखावनो नाजानाय बियो सोर ओंखायनो गोख्रों जों बर'फ्रा जोंनि दानि लाइमोनफोर फैनायफ्रा गोख्रों जानांगोन आखाइ मुथि हमनांगोन जोङो जयैनो खामानिखौ मावनांगोन जोंनि फरायनाय IAS IPS फरायनाय ल' फरायनानै आयेनखौ बुजिनो हाजोबनाय जानांगोन अब्लासो जों बबे आयेनाव मा बिसिबां सेक्सनाव आन्डारलाइनाव जोङो जेनो खोथा बाथ्राजों जेनो दावहा नांनो हायो दा जोंनि आयेना बिसो दा जोंनि हाथियारा बिसो जोङो रोंनांसिगोन रायजोफोर दा बनसु फरायसा आफाद नै दा जेसेबांनाखि नै दाख्लै जेनो गरखाफोरनो हा होनायनि मोन्थाय जिनो जोंनि दानि फरेस्ट लेन्ड राइटनि दाख्लैसो जे हानि मोन्थाय होनाय बियो मिस्टेक जागोन सार आरो जे जोंनि होनाय मदाहिफोरनो जे होनो नागिरनाय फैगौ BTC इलेक्सनाव जेनो गेलेनानै जुदि देरहालाङोबा बै समाव नब कुमार सरनियानि बायदि जायाथ' जे नब कुमार सरनियाखौ मानाव गेदेर जोंना जनकला सार आरो दावराव दिख्रेब सार आरो पानजाज इस्लारि सार बिसिबां गोब्राब नाजानानै दिनैसिमाव बेखौ दाननो हादों आरो बे BTCआव जोंनि BTC 6 शेड्यूलाव आरो दस्रा नन ट्राइबेल मानसिफ्रा जोंनि BTCखौ गाख्लायनो नाजागासिनो दङ बेखौ बुजिनो मोनाखै नामा बेनिखायनो आङो खावलायो आंनि जाय भिडिअ नायनाय नोंथांमोनहा भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे दस्रा मानसिफ्राबो जोंनि गेदेरफ्रा नुयो आङो बेखौनो खावलायबाय भिडिअखौ जुदि इन्टारेस्टेड मोनदोंब्ला कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम गोजोन्थों।